आं दायो दंफायो वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय पश्चिम साताली होननाय मोनसे गामियाव आरो बेयाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय दिनैनि बे सानाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोना जथायै बिथांमोना मोनसे दावबायबोनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना दिनैनि बे आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय पश्चिम साताली गामियाव एबा मोनसे बर' गामियाव मा जाहोननि थाखाय फैदों जों बिथांमोननिफ्राय जों दा दसे समनि उनाव जों आबुङै मिथिगोन। जों बे समाव मिथिनाय बायदिब्ला माखासे गोलाव समनिफ्राय आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय गोलाव समाव जोंनि हादोरखौ जोंनि रायजोआव गोबां राजा महाराजाफोरा रायजो खुंदोंमोन आरो बेखौ लानानै आरो बेफोर मोनफ्रोमबो बर' हारिनि जारिमिनजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि जारिमिनजों माबोरै जोंनि बर' राजा आरो बर' रायजोफोरा माबोरै रायजो जाबोदोंमोन आरो माबोरैहाय रायजो खुंबोदोंमोन बेखौ लानानै बिथांमोना थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरजित नार्जारी बिथांमोना बेफोरखौ लानानै गोबाङै एबा गुवारै सावरायनो थाखाय फैदों होननानै जों बे समाव मिथिना मोननाय जादों आरो बेखौ लानानै माबोरैहाय सावरायनाय जादों दिनै बे वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय बे मोनसे बर' गामियाव एबा बर' गामिनि एबा बर' जारिमिनजों सोमोन्दो थानाय गंसे न'खराव बिथांमोना दावबायफैदों आरो बे दावबायफैनायखौ लानानै जों बिथांमोना बे ओनसोलाव एबा बर' हारिजों बर'नि जारिमिनजों माबोरै सोमोन्दो दं बिथांमोना मिथिनो थाखाय एबा बेखेवनो थाखाय आरो बर' हारिनि जा जारिमिन बे जारिमिनखौ आबुङै बिथांमोननिफ्राय बे न'खरनिफ्राय मिथिलांनो थाखाय बिथांमोना दावबायबोदों एबा बिटिआरनिफ्राय खमैबो 300 किल'मिटारनिबो बांसिन जानथाय गोजानाव फैनानै बिथांमोना बे बर' हारिनि जानानै थांनाय आगोलनि समाव एबा गोदोनि समाव जाबायदि राजा महाराजाफ्रा रायजो खुंनानै गोबां रायजो जाबोदों बर' हारिया माबोरैहाय सोमोन्दो दं राजा समावहा एबा राजाफोरा माबोरैहाय रायजो खुंबोदों माबोरै सोमोन्दो दं जों बेखौ बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बे समाव फिन फोरमायबावोदि जों बे समाव जों नुनानै मिथिदो दे बे न'खराव सिजौ बिफां दङ आरो सिजौ बिफांजों लोगोसे गंसे थानसालि दङ। थारैनो जों बे समाव मिथिना मोनो जे बेयो गंसे बाथौआरि एबा बाथौ धोरोम सिबियारि गंसे बर' न'खर आरो बे बाथौ सिबियारि गंसे बर' न'खराव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे न'खरावनो फैनानै गोबां बर'नि जारिमिनखौ बुरखांफैनानै गोबां बाथ्रा सावरायदों। बे न'खरा जाबाय मोनसे जारिमिनजों सोमोन्दो थानाय राजानि आमोलाव एबा राजानि आमोल खुंथायनि समावनो थानाय एबा राजा आमोलनि खुंथाय समनि मोनसे न'खर आरो बे न'खरावहा सासे 90 बोसोरनिबो बांसिन बैसो जानाय सासे सोद्रोमा दं आरो बे सोद्रोमानिफ्रायनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माखासे बर'आ माबोरै सोमोन्दो दं राजा फोलेरजों माबोरैहाय जोंनि बर' हारिया सोमोन्दो दं बे बाथौआरि न'खरनिफ्राय बिथाङा मोनथिनो थाखाय बिटिसिनिफ्राय एबा बिटिआर ओनसोलनिफ्राय फैनानै बिथाङा सं दानफायदों आरो बे सं दाननायजों लोगोसे गोबां बर'नि जारिमिन दङ गोबां राजा आमोलाव माबोरैहाय जोंनि बे बर' हारिया सोमोन्दो दं बे सोमोन्दोखौ बुरखांनो थाखाय बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे न'खराव बे बाथौआरि न'खराव फैनानै गोबां सं दानफायदों माबोरैहाय जोंनि बर' हारिया रायजो जाबोआमोन आरो माबोरैहाय जोंनि बर' हारिया राजा फोलेरजों सोमोन्दो दङ आरो गुबुन हारिजों माबोरैहाय जोंनि बर' हारिया सोमोन्दो दं बेखौ लानानै गुवारै बे न'खराव सावरायफैदों। थारैनो जों गिबियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजाग्रोगोन जे दिनैनि बे हाबाफारियावहा बिथाङा माबोरैहाय बुजिखो आरो मा फोरमायो दिनैनि बे बिथाङा जे बे वेस्ट बेंगलाव फैनानै नुजाथिफैदों बेखौ लानानै मा फोरमायो जों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन। दा गिबियावनो बे समावहा नोंथांमोना जे वेस्ट बेंगलनि बे आलिपुरदुवार जिल्लायाव फैदों दा मानि थाखाय खोब गोजोनथावना खोन्था जों सानसेखालि जोंनि बर' साहित्य सभा बर' हारिनि सिनस्रि आफाद नि गाहाय बिगोमा आफादगिरि जोंनि बयनिख्रुइबो गेदेमा सारा आंजों लोगोसे दंफाखायो जोङो रायलायनायाव बर'नि जारिमिन माने गोथां जारिमिनखौ मोजाङै मिथिना लानो थाखाय जोंनि बर'नि फोलेर नरनारायणनि बंश मा सुबा मोनलाय रमेश चन्द्र सुब्बा बिथांनि न'आव जों दंफैयो। बिथांनि बैसोआ दा 82 बोसोर बे 99 बोसोराव दा आगान होबाय। बे 92 बोसोर बैसोनि सासे गागि बर'नि
जारिमिनारि न'खरनि सासे दैदेनगिरि बा फिसाज्लाजों जों सावरायगासिनो दङ। गुबैयै बर'नि जारिमिन, बर'नि धोरोम बेखौ माबोरै फालिबोदोंमोन बेखौ जों बिथांनिफ्राय मिथिबाय। दा बिथाङा बर'नि गोजामसिन, बयनिख्रुइबो गोजामसिन बर' बाथौ आर'जखौबो बिथाङा जोंनो आवरायनानै खोन्थाबाय। खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बिसेसभाबे बर' साहित्य सभा बा बर'नि राव थुनलाइयाव मैखोम माने फुंखा महरै हेफाजाब होगोन बिदि मिजिंजों आङो स्पेसियेलि आं फैफादोंसो जोंनि आफादगिरि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सारजों लोगोसे। नंखायनो जोङो गोजोननाय मोन्दों फैनो मोननानै। फिन आरोबाव जों मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांसिम जों थांनि। बिथाङा दिनैनि बिथाङा जे बर' हारिनि जा जारिमिनखौ बुरखांनो थाखाय बा सावरायनो थाखाय फैदों बेखौ लानानै मा फोरमायदों बिथांनिफ्राय गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो साबायखर होग्रोबाय। दिनै जोङो सोनाब बंग'नि मोनसे जायगायाव बस्ति बाजार सातालि बेयाव जों नुजाफैदों। जोंनि सासे बोराय सोद्रोमा बर' फिसा मुस्रि रमेश चन्द्र सुबा, बिथाङा 92 बोसोरनिबो बारा जाबाय। दा जोंनियाव ओरैबायदि साननाय दङ, जोंनि गेजेराव बोराय मानसिफ्रा बारा गैलिया संसाराव। आरो बेल' नङा, बोरायनि गेजेरावबो गोरों गोरा लेखा गोरों मानसि, जोंनि रावनि, जोंनि जारिमिननि सोमोन्दै गियान थानाय बेबायदि मानसिनि जोंहा सानजिमाया आखायाव सानजासै। बेनिखायनो जेराव जों बेबादि मानसिखौ जोङो संनो हायो, बिथांनि खाथियाव जों थाङो। दिनैबो बेबादि हाबाफारि लानानै जोङो बेयाव फैदों। आंजों लोब्बा जानानै फैफादों जोंनि बिटिआर सरकारनि जोंनि सासे EM बिथां रन्जित बसुमतारी, बिथाङा दंफादेरो। आरो जोङो 20 घन्टानिबो बारा बिथांजों इन्टारभिउ लाबाय। बे इन्टारभिउ लानाय जों मिथि मोनै गोबां बाथ्राखौनो जोङो मिथि मोननाय बादि मोनदों। आरो जोङो बिथांखौ अरायबो गोसोआव लाखिगोन। बिदिल' नङा, बिथाङा बोराय बैसोआवबो दाबो बिजाब लिरनानै जोंनि पश्चिम बंग बर' साहित्य सभानि गेजेरजों बिथांनि लिरबिदांखौ सेबखांनायनिबो बिथांमोना राहा लादों। आरो बेयाव जा हायोब्ला जोंनि बर' गोरों गोराफ्रा, गोनां मानसिफ्रा बिथांखौ साहाय्य खालामनानै हेफाजाब होनाया मोजां होननानै आं सानो। जों दिनै बिथांखौ लोगो मोननानै गोजोनबाय। एसेखिनिसै। बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांसिम जों माखासे बाथ्रा सोंबावनि जे बे समाव नोंथांमोना मा मिथिनो मोनखो, मा सावरायदों? गुबैयै जोंनि गेदेमा बर' फोलेरनि सासे राजा बंस'नि सासे सोद्रोमा बिथाङा सुबा बा मोनसे हालामनि बेंगिरिमोन। बिथांनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बर'खौ मानो कसारि होनो, बेनि गुबै ओंथिखौ जोङो दिनै मिथिनो मोनबाय। आरो प्रागज्यतिसपुरनि जोनोमा माबोरै जानाय बेनि बाथ्राखौबो जोङो मिथिनानै मोनबाय। आरो जोङो मिथिनानै मोनबाय जे बर' हारिया मेच आरो कुच मोननै हारिजों माबोरै सोमोन्दो थालायनाय, सोर बिमानि हारि सोर बिफानि हारि, बेखौ जोङो मिथिनानै मोनबाय। आरो जोङो मिथिनानै मोनबावदों बर'फ्रा जोंनि तिब्बत हादोरनि, बर'नि जोनोम थावनि तिब्बत हादोरनि 3 थावनिनिफ्राय दाबथाम जायगाजों माबोरै फैनाय बेखौबो जों मिथिनानै मोनबाय। बेफोर गासैखौबो जोङो जारिमिन हिसाबै जोङो दिनै भिडिअ रेकर्डिं खालामना लाखादों। नंखायनो बे भिडिअ रेकर्डिं बायदियैनो आं खावलायदों नोंथांमोना जुदि फोसावोब्ला बेखिनि पार्टखौ बर'नि सासे गागि माहारियारि जोंनि फुंखा सुबुं होननानै जोङो बुंनांगोन। जाय फुंखा सुबुंनिफ्राय जोङो बर'नि कमप्लिट हिस्ट्रिखौनो जोङो दिनै माखासे हिस्ट्रिया दिनै लिरजानाय गैया, बेखौ बिथाङा दिनै लिरगासिनो दङ बे बैसोआवबो। आरो बेफोरखौ जोङो मोनोब्ला थाबैनो लिरखांनाय सेबखांनायाव जों मोनोब्ला जोंनि जारिमिनखौ मोजाङै मिथिगोन होननानै मिथियो। आरो बेखौनो जोङो खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेफोरबायदिनो स्पेसियेलि जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि गागि दैदेनगिरिफोरखौ बर' साहित्य सभानि गेजेरजों
माबोरै लोगो हमलायनानै बुरखांनो हायो बेखौ जोङो हाबाफारि लादों। थारैनो नंगौ बे समाव बर' राजा फोलेरनि बंस बर' हारिनि बर' हारिया जे माबोरैहाय राजा फोलेरजों सोमोन्दो दंमोन आरो बर' हारिनि जारिमिना माबोरैहाय सोलिबोदोंमोन आगुआव बेखौ लानानै गोबां सावरायबाय होननानै बिथां जोंनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां सावरायनायखौ बिथांमोना फोरमायो। बेफोर गदायनि बिसुसिक आरो सिसुसिक दा बे हावरिया जाहैबाय आंथ' बदल मानो आं लाना जानो हाला जे आगे खिजाखौमोन आगे दानिया बेनिनो बे समाव जब्रै जानो लागा हैया सासे बुङो जब्राखौ बे समावहाय बाराव हैया औ हैया बारा जब्रा लानानैहाय मोनसे गस्थि जायोमोन ग्रुप बेखौनो बुङोमोन बार' हैया 12জন गोष्ठी जब्रा लानानैहाय दा बे 12जनहाय मोनसे ग्रुप दङ बिसोरनि हावरिया बुङो 12জন दा बे 12 बिसाया 대접 기간 나쁘게 좋다보다 내 미리가서 나중에 바로 비싸야 나빠. 바로 아이 우체는 거기가 나이바이 안또 뭐도 안또 저도 뭐도 그래이 그래서 저기 잘 받을 우리야 받을 아주 지나다 하나 아이고 책 마음껏 기대. 그때 참이 막하니 우리야 버티 다 구하이 미리 시도 공부하기 để tôi vùng vầy chạy hừa dưới tôi một chút thì nó phải vùng vầy thì cái đi có ai rồi hay chế độ cái chúng ta để anh ta thấy cái chế độ hay đấy sai ví dụ cái sai đấy cái trở phải sai chia thì là một cái việc khác được là đâu phải quá đơn giản tôi cũng đang nghĩ tôi cũng đang cố tay ta có thấy đâu hay đâu cái 시시가 있어가 고다 이 제수가 하우리야 히라스와 하바크람도 예수가 위에다 많이 가버려 어제 아다 오포보이스 콤보이스 마시고 이거를 이제 미샤파 고다이 이거 해 야다 야 그래